बे समाव मोनसे गोजोनथाव आरो बाख्नायथाव खौरां आसाम सरकारनिफ्राय सोरां मन्जु थियेटार बिगोमानो गासै 5 लाख रां अनसुंथाइ होदों। थारैनो खोब गोजोनथाव आरो बाख्नायजाथाव। गोबाव समनिफ्रायनो बर'नि मोनसे आगोमा नायजाब सोरां मन्जु थियेटारखौ दिनैसिम दैदेनबोबाय थानाय चन्द्रकान्त मोसाहारिनो आसाम सरकारा अनसुंथाइ होदों। आसाम सरकारनि जानानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया गासै 5 लाख रां अनसुंथाइ होदों। मख'नो गोनांदि सोरां मन्जु थियेटारा दिनैसिम 49 बोसोराव आगान होबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला बर' हारिनि गेजेराव सोरां मन्जु थियेटारानो बयनिख्रुइबो गोजामसिन थियेटार। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि ओनसोलनि पासिम पाताला गामिनि गेलेग्रा फोथाराव सोरां मन्जु थियेटारखौ दिन्थिफुंनाया थांनाय हरनिफ्राय जागायबाय। जागायजेननाय हाबाफारिखौनो बेखेवनानै होदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। बेखेवनानै होनायनि गेजेरजोंनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया 5 लाख रां अनसुंथाइनि चेकखौबो गथायनानै होयो। मिथिनो गोनांदि चन्द्रकान्त मोसाहारिया 27 बोसोर बैसोनिफ्रायनो सोरां मन्जु थियेटारखौ जुरिदोंमोन आरो दिनैसिमबो 76 बोसोर बैसोआव गाहामैनो सामलायना दैदेनगासिनो दं। जोंनि बर'नि गेजेराव जिथु फावथिनानि हारिमु बेखौ सोरां मन्जु थियेटारा दिनै 50 बोसोर फोथांनानै लाखिबोदों। फैगौ बोसोराव 50 कमप्लिट जासिगोन, दा सोलिगासिनो दं। बे जों बयबो बर' हारिनि थाखाय मोनसे देरगाथाव बाथ्रा। आरो दिनै जुदि सोरां मन्जु थियेटार गैयामोनब्ला बर'नि जिथु फावथिना बे थुन फावथिनाया दिनै थांनानै थानाय नङामोन। नाथाय बिथाङा जेनिफ्रायबो मदद मोनाखैब्लाबो गाव हारसिंनि नाजानायजों बेखौ खालामबोदों। आरो 50 बोसोर सासे मानसिया गावनो थियेटार बानायनानै गावनो मालाबा नाटक लिरो, गावनो डाइरेक्सन होयो आरो बेफोरनि जिखिनि नांगौ बेखौ हा हु फाननानैब्लाबो दिनै जगार खालामनानै सलायबोबाय थादों। बे जोबोद गिदिर बाथ्रा, मोनसे गल्डेन जुबुलि मोनफैलायनाया। दा जेब्लाबो बिथाङा दुखु फोरमायबाय थायो, बुंबाय थायो। आंनि सिगाङावबो आगोलाव लोगो मोनबाय थायो बेफोर समावबो। दा 50 बोसोर आगान सुरबाय, ओंखायनो आं दा सरकारनिफ्राय 5 लाख रां दिनै लाबोनानै बिथांनि आखायाव चेक गथायनानै होबाय। आंहा जेबो केपासिटि गैया। आंनि जि केपासिटि बे केपासिटिजों आङो सरकारनि थरफनिफ्राय 5 लाख रां बिथांनो होदों। आरो आं बयखौबो खावलायदों जे सोरां मन्जु थियेटारखौ बयबो लांनांगौ, बयबो टिकेट दाननानै नायनांगौ। बेयो मोजां मोननो बा गावखौ बेवहाय रंजानो थाखायल' नङा। सोरां मन्जु थियेटार बा बेबायदि थियेटारखौ जाहाथे जों जेब्लायबो फोथांनानै लाखिनो हायो, बिनि थाखाय मदद जानायनि जों बयबो टिकेट दाननांगौ। गतिके जोंनि बयनिबो 50 रां, 100 रां, 200 रांनि टिकेटजोंनो जुदि जोंहा मोनसे थियेटारा थांनानै थानो हायोब्ला आरो जोंगा मागा जानो हायोब्ला जोंनि हारिनि थाखाय आरो मा नांगौ। जों दिनै गोबां गोरों गोरा दङ, जों दिनै गोबां सक्तिशालि पावारफुल राजनितिकनि नेता दङ। जों दिनै गोबां आन्दलन खालामबाय हारिनि हारिमुनि थाखाय, गोबां मानसिया जिउ गारबाय। नाथाय जों बेबायदि जोंनि बर'नि हारिमु बा राव थुनलाइनि थाखाय बिथां चन्द्रकान्त मोसाहारि मानगोनां बिथाङा जेरैबायदि मोनसे बर'नि गेजेराव थियेटार हारसिङैनो जेखौ फोथांनानै लाखिबाय, जों रावबो बेबायदि खालामनो हायाखै। आंथ' सानो बर'नि जारिमिनाव सासे सुबुङा 50 बोसोर हारसिंनो थियेटारया हयथ' बिथाङानो जोबथा जागोन। आरो रावबो बर'आ 50 बोसोर थियेटार मुलुगाव रावबो खामानि मावनो आरो हानाय नंला। बिथाङा दिनै 74 बोसोर बैसो जाबाय आरो सेंग्रा बायदि आरो खुब मोनसे स्पिरिटजोंनो बिथाङा दाबो दं। आगोलाव जेरैमोन दाबो बिदिनो दं आरो जेसेबां दिन थागोन आरो बिथाङा बिदिनो हारिमुखौ दिन्थिलांबाय थागोन, फोथांनानै लाखिबाय थागोन। बे जोंनि थाखाय बिराद गिदिर बाथ्रा। जों नुदों बर'फोरनि गेजेरावनो जायफ्रा दायो आथिखालनि जे डिजिटेल मुगा, बे डिजिटेल मुगा हरसेनि गेजेराव बिराद हिट जायो। बिसोरसो अभिनेता बा एक्टर होननानै जायखिजाया। खिन्थु नायजाबाव थानाय माखासे गोदोनिफ्राय नोंथाङा बुंनाय बायदि बेबायदि गोबां फाव खालामनानै दिनै बैसो जालांबाय, नाथाय बिथांमोना पेन्सन जोंहा मोनसे गावहानो बिबान दं। आरो जों जुदि हारिनि बाथ्राखौ इसिबां सानोब्ला, हारिनि थाखाय थैनोबो हायोब्ला, अब्ला जों जोंनि हारिमुनि थाखाय जायफ्रा बेफोरबायदि दायथ' लानानै खामानि मावबोदों थियेटाराव, खननायाव, मोसानायाव, मुसुरनायाव, जोङो बिसोरखौ मान होनो रोंनांगोन, अननो रोंनांगोन, सिबिनो रोंनांगोन। दिनै सोरां मन्जु बायदि थियेटाराव जायफ्रा न'खर गारनानै दिनै बेवहाय जि मोजोमसे गरसे गरनै फैसा मोनगोन,
बिनि सायावनो मिजिं थिनानै बे थियाटाराव हाबफैदों, बे थियाटाराव एक्टिं खालामफैदों, बिनिख्रुइथ' देरसिन सोर थाबावनो। आरो दिनै जुदि जोंनि हारिमु होनोब्ला बिसोरखौ लानानै जोंनि हारिमु। जों जुदि दिनै गोग्गानो हायो जोंहाबो नाटक दं बर'आ, बे सोरां मन्जुखौ लानानै जों देरगानांगोन। गतिके बेफोरजों जोङो एसे सुनायनानै बयबो साननो रोंनांसिगोन आरो जों मदद होना आवगायबोनांसिगोन। आं आगोलावनो सारखौ जा बिश्वजित दैमारि सार आसाम आयेन मन्थ्रिखौ आं हाजासे साबायखर बावबाय। बिथांनि थुलुंगायाव आं दिनै बे सोरां मन्जु थियेटारखौ फैगौ बोसोर एसे मोजांसिन खालामनाय, साबसिन खालामनायनि मोनसे आंहा इन्टारेस्ट दं। खारन फैगौ बोसोर आंहा हनालि जयन्ती, बे हनालि जयन्तीयाव आंहा गथाय सारा आसामनि जितु मन्त्रि एम एल ए गेदेर गोलाव दं गासैखौबो लिंगोन। आरो बिथांमोना जुदि आंखौ बोसोर बोसोर थुलुंगा होयोब्ला, एसेल' थुलुंगा होबाय थायोब्ला, अब्लानो बे सोरां मन्जु थियेटारा आं जेब्लासिम थांना थागोन अब्लासिम सोरां मन्जु थियेटारा थांनानै थागोन। खिन्थु आङो स्टेजाव भाखौनो बोयो जे फैगौ बोसोर हनालि जयन्ती जानायनि उनाव आं थियेटारखौ खालामलिया। नाथाय आं जुदि थियेटारखौ खालामा अब्लाना बर' हारिमुवानो एसे खहा जागोन होननानै आं सानो। खारन आं बायदि थियेटार खालामनो हानाय दाबो बर' समाजाव गैया। सोरबा ओंखारदो 2 बोसोर 3 बोसोर खालामनायनि उनाव दुब्ला थैदो। बेखौ आं मा बुङो, जोंब्लावनाय अर। जोंब्लावनाय अर बायदिसो सोखा मोखा माननानै अरखौ लगायना जोंदो। मानसिफ्रा मोजां थियेटार मोनदो 3-4 बोसोराव थैदो। खिन्थु सोरां मन्जु थियेटारा जुजाइनि अर आरो जिगाब बुन्थानि अर। बे अरा खुनु दिनै गोमोरनो थाङा। जेब्लानाखि जिगाब बुन्थाया जोबगोन, माबाया जोंहा जुजाइया जोबगोन, अब्लासो सोरां मन्जुआ जोबगोन। आरो आं थैबासो जोबगोन आरो बेबायदि आं साननानै लायो। खिन्थु दा जा हक एखौ खालामनो थांनायावनो आंनि पितृ सम्पत्ति 65 बिघा हाया सेस जालांदो। मात्र 8 बिघा हा दं। बे 8 बिघा हाखौ थानांगौ आं दिनैसिम लोरबां जायाखै, मेंना जिरायना थायाखै, उन्दुना थायाखै। आंहा उद्देश्य दंमोन जे बर'नि गेजेराव हनालि जयन्ती खालामगोन। आरो आंखौ जाहाथे बिनि उनाव सुबुं समाजा नागिरो, सोरबा लिरगिरिफोरा लिरो जे सोरां मन्जु थियेटारा बबेनिमोन, सोरां मन्जु थियेटारा बेसेबां सान थांनानै थानाय आरो बिथांनि मुङा मा। बे बुस्थुखौ जाहाथे आंनि फिसा फिसौफोरा, फैगौ फिसा फिसौफोरा इसोर जाहाथे फरायनो मोनो। मेलेमजिबि बुद्धिजिबि मानसिया जाहाथे आंनि बे काहिनिखौ लिरो। आरो दिनै आंनि उद्देश्य बेनो, आं थाखा फैसाजों थांना थानो लुबैया। आंनिया ज्योति प्रसाद आगरवाला, बिष्णु राभा, भुपेन हाजरिका बायदि जाहाथे आंनि मुङा सारा आसाम बर'नि गेजेराव जोंनानै थायो। आंहा बेनो उद्देश्यआ। बे उद्देश्यआ फैनानै नै फैगौ बोसोर आंहा हनालि जयन्ती जासिगोन। आं गैया सरकारनिफ्राय जेबो पेनसन गैया। सरकारनिफ्राय जेबो पेनसन गैया। मा होनदो? सरकारनिसिम माबाफोर फोरमान बिदि होनाय जादोंमोन नामा पेनसननि थाखाय? पेनसननि होदोबाबो जोंहा आसाम सरकारासोथ', आसाम सरकारासो होयोमोन नालाय। गैया, बर'खौ बहा नायफिननो सार, बर'खौ नायफिना हारसाफोरा। दा जायखौनो बुंदों आं आगोलावबो बेबायदिनो इउटुबाव होदों आङो। इउटुब होदों जे हारसाफोरा जुदि मन्त्रि एम एल ए नायफिनोबाबो थियेटारखौ, जोंनि बर'नि गेजेरावथ' हारसाफोर बायदि गेदेर गोलाव दं, मानो बर' थियेटारखौ नायफिना? आंखौ मानो दाबो सिनायना मोनाखै मन्त्रि एम एल ए आ? बेखिनिखौ आं दुखु नांनानै बुंदों। आरो जोंहा सारा जोंहा आयेन मन्त्रि सार बिश्वजित दैमारिया, बिथाङा आंखौ आगोलनिफ्रायनो बन्धु। बिथांखौ खावलायनायाव बिथाङा दिनै आंनो 5 लाख थाखा होदो। 5 लाख। बे 5 लाख थाखाजों फैगौ बोसोर आङो स्टेन्डार्ड मोनसे खालामनो सानदों। आरो स्टेन्डार्ड खालामनायनि उनाव लोगोआवनो आंनि जितु बर' समाजनि आंनि लोगोमोन दं, मन्त्रि एम एल ए गासैखौबो आं लिंजोबनाय जागोन। फै बयबो फै, जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर, लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा, मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन।
एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।